guys, good morning. नै दा सफैबाय आरो ना फैयै फाइनली दिनै न'आव सफैबाय आरो आयो जि खस्थ' मस्थ' सफैबाय दा आङो ओंखाम ओंख्रि संसै नै दुगैखांना लाबाय आं खर' लोबदोंमोन आं खर' बेखौ हुगारनांसिगौ आं गाइस माबा शिलंनिफ्राय मैगं लाबोदोंमोन आङो मा मैगं लाबोदों खोन्थानि र' नोंथांमोननो कमन आरो कमनबाबो लाबोबाय आं शिलंनिखौ जाना नायनो होननानै नोंथांमोननो खोन्थानि र' मैगंआ जाहैबाय नै बेयो दुन्दियानो खै मुथा दं मिन्थिया गासै 50 थाखा नैयो बेनिफ्राय नै बेयो लकेल बानलुनो आरो ओमफ्राय नैयो थास' माबानि मा होनो शिलंनि थास' बेखौ जानायनो होनना लाबोदों ओमफ्राय कबि बान्दा कबि ओमफ्राय नैयो लाइ मुथासे 30 थाखा बावहाय बेयो लाइ मुथासेयाव जि दामखा ओमफ्राय नै गरसिखौ नुनानै जि जानो लुगैना लाबोबाय आं जोंनावबो मोनो बेखौ ओमफ्राय गाजर लाबोदों फ्रेस बिन एसेनिल' लाबोदों मैगंखौ लानो थाखाय जेबो माबायानो गैया नालाय खस्थ' जागोन होननानै बारा लाबोसै बेखिनिखौ शिलंनि मैगं जानो होनना लाबोबाय आरो माबार ओंखाम ओंख्रि संना लाग्रोनोसै ओंखाम ओंख्रि संखांनानै लोगो मोनबाय दं जि उखैबाय ओंखामा बिराद उखैबाय हरावबो जाबोनाय जायासै जोङो 3टासोआव जारो हटेलाव जानायानो ओमफ्रायथ' ट्रेनाव जेबो जायासै ओमफ्राय दा आं माबार संना लानोसै ओमफ्राय लोगो मोनबाय दं आरो ना गाइस नैबे बानलुखौ खोन्थानो बावदों आं बेखौ 20 थाखानि लाबोदों आङो दाउ झाल लोंनो होननानै नै गाइस जोंहा ओंखाम जानो खुरना लाजोबखांबाय आरो ना नै बेयो शिलंनि गरसि आलुआ जोंनि शिबसागरनि आरो दै ओमफ्राय नैयो बानलु बाथोन बानलुजों दुन्दिया शिलंनि बानलु शिलंनि दुन्दिया जानोसै दिनै जोंना हुदा माने बिदि ओंख्रि बिदै गैया आरो बिदिनो भाजि बाथोनजों जानोसै आरो जोंहा जाग्रोना लानोसै बरियानो ओंखाम जाखांनानै नै मैया खोथादोंमोन ना शिलंनि गया बेखौ बोनना लाबोफिनदोंमोन आरो ना नै जि मोजां बोनखायो आयौ थिगसे उन्दुनोसै आं गय जाखांनानै नै फुरा मेगनफ्रा एकदम बोरैबा जाजोब्बाय मानसिनि चेहेरायाबो अबस्था गैला गय जानानै दसे जिरायनानै फुरा थिगसे उन्दुनोसै आं गाइस दसे रेस्ट लानोसै आङो दा लोगो मोनबाय दं दे हे गाइस नै उन्दुना सिखारबाय आं उन्दुना सिखारगौ मानि बोराया हाथाय थांनानै सौफैलाय लांबाय आंहा उन्दुनानैनो पात्ता गैया आरो मा लाबोखो आं नोंथांमोननो खोन्थानि र' मा लाबोदोंथाय आंबो नायाखै मैगं लायदोंनो मा लाबोखो बेदर लाबोदोंना लाबाखैब्रा एफा गोबाव बेदर मोनजायाखै आङो हा बेदर लाबोबायनोबा एफा गोबाव जाबाय दाउ बेदर मोनजायाखै खमैब्लाबो सप्तासे बारबाय मानो होनबा 10-11 दिन जाबायना बेदर मोनजायैया नायनोसै मा लाबोदों क्या है रे माइलाय posla ये है posla itu ki ako मिठातेल जानाय थाव स्राब कलगेट लखबजोबखानोसै आं टाटा संख्रि बेखौ मा होनो कम्फर्ट साबोन भीम साबोन ओडोनिल और क्या एसर सिबुं रानख्रेबनायखौनो लाबोना दोनै आंना बोराया ये है सिबुं बख'ना लाङिखौ सिबुं जि गोबाव जाबाय सिबुं मोनजाया ये है आदा सामब्राम गुफुर आरो हाइजें नै बेनि उनाव मा दं बिलाय आलु बोरा बेदरानो गैया माथो बेदर होनना खोन्थानाया बेदर होनलाया बेदरानो गैयानो नै थाइबें खालि मने नै एसे गाबबाय बोरो नो बेदरायाव दं
लकेल दाउआ सावना लाबोदो खोमायो सावना लाबोदो सिबुं मैगं सायखांबाय बेनि उनाव बोराया मा होनो फस्ला लाबोनाया दानि फस्लाजों दाउजों एवबाय दं आरो खोन्थानि र' नै दिनैसो लकेल दाउ बोराया एवबाय दं आरो नायखौ होमबाबो एरना नायनि फस्ला आरो दाउ गोथावनो जानोसै बोरायनि आखाइजों एखै आङो सिबुं एवनो नागिरदों ओइ थावानो गैया माथो थाव सोना होफैना हेल' थावानो गैयानो दे थोगोन दे होमबा बेसे जोंनो एवनोसै पुरा दामानि सिबुं मैगं मोनजागासिनो जोङो बिराद बरिया आं बिराद गोथाव मोनखायो सिबुं जानो होनोसै दिनैसो शिलं बेरायना फैनानै लकेल दाउ मोनजासिगोन एबो न'नि माने न'नि नङा आरो न'नि संनाय एबा आंनि बोरायनि आखाइनि खासियाव दोननाय ओंख्रिखौ मोजां मोनाखै नामा आंलाय माथो गोथाव मोनदोंमोन आंथ' जानोनो हायाखै जि जानो हायो जानला मोनलाखौनो आंथ' जानोनो हाथारा आंथ' मुगैसोयोहाय मानो मुगैदों लकेल न'नि ओंख्रि दहायबो बिनि संनाय मोनजादों ओमफ्राय दाबो आंनि दहाय आंसो संदों बावदों ओमफ्राय दा बिनि आखाइनि लकेल दाउ आरो फस्ला मोनजासिगोन आरो ओमफ्राय आङो माबादों आरो ना मा होनो सिबुं एवदों आरो माला मोनगोन माला जानानै उन्दुफिननो मोनगोन दिनै हरसे मोजां उन्दुबावबासो गाबोन सान्ति जासिगोन आङो गाबोन जि बुरजा जि सुनो दंबावो आयौ बेरायनो थांबाबो जि बुरजा मा होनो जि माबा माबि सुनांगौ जायो गाइस ओंख्रिखौ नायनोसै मोनहां जाना दं मोनहां जाना दंमोन वाव बरिया जानोसै आङो फस्लाजों दाउ मोनबायानो आरो खांनोसै वाव बेयाव सिबुङानो मोनसिगोन एबो The next day. नै जोंहाना सासे डिउटियाव थांगोन दिनै बेरायना फैनायनिफ्राय फार्स्ट डिउटि मावसिन माबायदि मोनदों डिउटि मावगोनखौ दिनै बादोना बायाखै इमान दिन मावाल'सिनो थानानै एसेबाबो बादों आं सानदोंना इस दे मोजांनि खोथा बाय गाइस बोरायाथ' डिउटियाव थांबाय नै दा जाखां लोंखां ओमफ्राय दा आं पुरा जि सुनोसै आङो ओरैबायदि गाननाय माखाया शिलंआव बेफोरखौ पुरा सुजोबनोसै आं जि बुरजा जाना दं आयौ खोन्थानि र' दा लासै सुबाय नायदो नै बेयाव थफ्लासे बोरायनि आंनि बख'जोब्बाय नै आरो बेनि उनाव जि बुरजालै आयौ नै बेयाव थफ्लासे बेयावबो थफ्लानै बैनि मोनसे बे मोनसे आं दा सुग्रोना लानोसै पुरा गाइस नै आङो जिखौ सुनानै फोरानजोबखांबाय आरोना नै पुरा सुजोबखांबाय आङो ओरैबो नै एसे सार्ट गोजा आरोना गस्ला स्पर्टिं गोजा खिरखियाव फोरानजोबना होदों ओमफ्रायो नै बेयो ओरैजाय ओरै उनखि थाखोसे दं आरोना नै बेफोर सब तार गोजा आरोना तारजों खानाय गोजा आंनि ओमफ्राय ओरैजाय ओरै बिसिनि आरो
नै गाइस आंना जिया रानफुंला जाजोब्बाय ह सासेया लामा आन्दायबायनो पुरा रानफुंला जाजोब्बाय आरोना थिखोला बेखौ दिनै हरसे इदिनो थाथोंसै अखा हाबा दिगदार जागोन ना सारसनजोब्बा So guys आं दिनै जोबोद मेंबाय आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय